सानाव बिथाङा BPF जों ओंखारो हराव जोंनाव UPPL आव गावनि बिलखौ बिखोमा फैयो सानाव मा होनो BPF नि केम्पिं खालामो मोनाव बिल UPPL नियाव बिल बियो गोना सोग्रो आदा राजुआ बुंनानै ओइ बिक्रमा UPPL आव फैसिगोन होबेनो 12-15 कोटिसो एकदो लाना फैसिगोन बर' सारा खोनथाम बोरलानि थिरदो गावखाबाय खनसे आथेङाव खनसे बिखायाव नै दाखालि बालि बावै खनसे खर'आव हेल' खुलुमबाय बयनिसिम बे SRB चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायजाबाय दायो आं नोंथांमोननि सेराव फोरमायनो सानदों दि साननैसोनि सिगाङाव ससियेल मिडियायाव मोनसे भाइराल खोथाखौ जों गोसारनायखौ जों नुनो मोन्दोंमोन बे खोथाखौ मानगोनां UPPL नि नेहाथारि राजु कुमार नार्जारी सार बिथाङा BPF नि बिक्रम दैमारिखौ बुंदोंमोन दि बिथां बिक्रम दैमारिया सानाव BPF आरो हराव UPPL होननानै दिनैनि समाव बिथां बिक्रम दैमारि आदाया रायजो राजाफोरनि सिगाङाव मा खेंफोरथि होदों दा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलां अब्लाना बुजिमोन माने राजु नार्जारी बिथां आदाया बुंदों सानाव मा होनो BPF नि केम्पिं खालामो मोनाव बिल UPPL नियाव बिल बियो प्रमद बर' बिथांनियाव बिल बियो आं सोरनियाव बिनो नङा होमबा सरकारा सोरनि प्रमद बर' बिथांनिथ' सरकार बिनियाव बियो आं सोरनियाव बिनो ना गर्जन सारनियावबा बै जोंहा माबा आसामनि सोरबा EM नियाव बिनांगौ होमबा माबा मिनिस्टारनियाव बिनांगौ होमबा हा आं हाग्रामा महिला बिथांनाव बिल बिनांगौ होमबा सरकारा जायनियाव दङ बिनियावसो बिगोन हा बिथाङा आरो मा बुंबावदों मा हराव होनदोंना हरावलाय मानोथो लेंहरो बिथांमोना ठिकादारखौ मोनावसो लेंहरो मिथिबाय मोनाव मानो लेंहरो आंथ' बिल मोननोनो फैसा होना दोनदों आङो 18 लाख मिथिबाय बिल मोननोनो फैसा लाना दोनदों आंनिफ्राय मानो लेंहरो बिसोर मोनाव सानावथ' फैसा साननायखौ नुगोन नालाय नरे मोनावलाय मानोथो लेंहरो आरो आं जुदि UPPL आव थांनो थाखाय आं रायलायदोंबा आंनो फैसाखौ होजोब आङो मा आं हारसिं नङा 1000 जन मानसि मागोन नङा होमबा दाबोथ' 126 कोटि ना मा फैसा ओरैनो दङ BTC आव रानाखै होदो UPPL आव लाना थांदो नङा होमबा फैसाखौ एकाउन्टाव थ्रोब सोग्रोलाय नरे मा लाना थांजोबगोन ना सोग्रो आदा राजुआ बुंनानै ओइ बिक्रमा UPPL आव फैसिगोन होबेनो 12-15 कोटिसो एकदो लाना फैसिगोन ना होलाय नरे आदा राजु नार्जारीखौ प्रमद बर' सारा खोनथाम बोरलानि थिरदो गावखाबाय खनसे आथेङाव खनसे बिखायाव नै दाखालि बालि बावै माबायावनो एकदोनै मेलेमावनो माबायावबो मोनासै MCL आवबो मोनासै थिर गावबाय आथेङाव नङा होमबा MLA आवबो मोनासै बिखायाव गावबाय नरे थिरखौ MP आवबो मोनासै खर'आव गावना होबाय दिल्लीयाव खारना थाहैबाय बुरखाय बेसरा फैफिनबाय बास नरे होदो ओइ सिमा बारिनायनि लेखाया होदो रायजोनो आहाथ' गालांखाजोबसै दा नै दिल्लीयालाय माखौ हरदों नै दिल्लीया लिरना हरनाया हा द्राफ्ट नङा बियो माइनुटसो जे मिटिंआव खामानि मावनोब्ला मिटिं लिङो माइनुटस लिरो हा बिथांखि लायो बे बिथांखिसो नोंसोरो ओइ तेजपुराव थांदो उदालगुरियाव खाथि जाखायो सेन्ट्रेल इउनिभारसिटिया होननानै बुंदों NIT आ सिलचरावनो दंखायो 2019 आव होनाय सेन्ट्रेल सरकाराव जेबो बिथांखि बिदि पलिसि गैथ'वा होनना बुंनाय माने मा होआ रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो थांनाय बोसोरावसो जोङो बेयाव बाजेट हमदों बिनिखायनो बेयावनो थां नरे NDB फोरनियाबो जों लनसो होदोंमोन बाय लेखाखौ खिथिदो सिमा बारिनायनि NDB नि स्कुल जानायनि चन्दन ब्रह्म सार बिथाङा बुंनाय बायदि फोरमाना जेखौ बुङो बेनो सैथो जायो बिदि आंथ' रायजोनो होना गालांजोब्बाय लेखाफोरखौ सोंदो आरो रायजोखौ मोनसे काम बिसोर फैनायनि आगोलनो रायजोआ लाइजाम हर नोंथांमोना जोंनियाव फैनांगौ नङा होमबा रायजोखौसो उल्था लिंहरब्रा नोंथांमोना जोंनियाव फैनांगौ मिटिं खुंफैनांगौ जोंनियाव गोबां लेखा दं बेसेबां थखायनो दिल्लीयाव खारना थायोब्लाबो जोङो बुरखांनानै लाना फैगोन स्टेटआव थाखुमादोंब्लाबो बुरखांनानै लाना फैगोन मा खारदों नोंसोरलाय नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादोंमोन जों नुदों दिल्ली थांदों स्टेट थांदों नाजादों नाथाय फेलार जाबाय दुखु गोनां खोथा नाजायाखै नङा नाजादों आयं मिथिबायना
प्रमद माबाया दिपेन बर' सार बिथाङा बिराद नाजादों प्रमदखौ बासायनो गोबां नाजादों जातिखौ गोबां बासायनो नाजादों नाथाय दिल्ली आरो स्टेटआ बिटिआर एकर्डखौ 6.3 दफा स्कुल कलेजखौ फोजोबनानै होबाय गासैखौबो नाटसाट खालामबाय। नोंथांमोना मा सानो नैबे भिडिअनि सायाव कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो नोंथाङा आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय अनोब्ला बाय बाय।